Oysur, matnai jathala khanयालाय लावसिजोब्बाय आइसोर हामलुंलुंबो जाजोब्बाय मोखाङानो रेस्टखौनो मोनथारला नालाय नायब्रा दारिफ्रा जालालै सिखारसां थ' हेल' वेलकाम बेक टु आवर चेनेल गोबाव समनि उनाव दिनैसो लोगो मोनफिनबाय आंहाबो समानो सोलाबथारा नालाय एबारनिफ्राय रेगुलार भिडिअ लाबाय थासिगोन आरोना थारमाने दिनै सजना हानगोन आरोना सजना ओंख्रि जानो नागिरदों जोंना दा बेखौनो देखायनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माम्मि जोंहा सजना हानहैनांगौआ मारै जाखोलै अखासो थाइफ्रिगासिनो माथो फिसा फिसा अखासो थाइफ्रिगासिनो मावजि मारै जाबावनांगौ अखा एसे नागारबा थांसै अखा नागारबा माने थाइफ्रिगासिनोसोखा जोंना सजना बिफाङा न'नि बैहायनोखा बैलाय सजना बिफां अखाया फिसा फिसा थाइफ्रिगासिनो आं ओंखायनो थाथ'नांबाय नानिनाव सिगोन ना नङाबा जों गोजाबाथ' थांगौमोन दा जोङो बेखौ हानहैनानै गोथाव जागोन माजों जागोन बेखौ खारैजों मा होनदों दादा बाबासो दा मामि औ सना नै गग'आ हनै गग' नुवाखै नों बैलाय गग' बिराद लाजियो आंना बिसिया नै मावजिया मामि सजना हानहैसै सना साइकेलखौनो थिखोनानैसो लानांबाय नै हाब्रु जाजोब्बाय नै न' सिङावबो नारोना जोंना साइकेलखौनो साखाखौनो सुबाय थानाङो हाब्रुआव नारनानै बै सरगानिफ्राय नारसै जोंना 1956 निसो नै गेटआ सालु जोंहानि सैमा नामा सालु बेना सालु मामिखौ दोनदो साइकेलाव आदौ गाखोबाय अ दान्दा लायबावनांगौ थ' आङो दान्दा लायगारसै हरैथिं होमबालाय बैजों लामा दङ बावदोंसो सजना बिफाङा नैबेलाय रा आं दान्दा लायगोननि माम्मि दान्दाखौ लाबोखाबाय आंहा केमेराया हमथाव जायामोन नालाय ओंखायनो दाबाव डाइरेक्ट लाबोनायखौ देखायबाय सजनाया नैबे बोरायखौ माबाया एसे गेब्लेनो खस्थ' जायो ओंखायनो गोरलैखौ हानसां फिथाइयाबो जाजायो बेना बांसिनानो मिथिया सोरबा मिथियो सोरबा मिथिया आरोना बेखौ जाजायो ना जाजाया मिथिबावा सोरबा सजना होमबा हानसां मानोथो बुस्रिखो गाजोबोसो बुस्रिबाथाय हानगासिनो जोंना आसोला ओमफ्राय जोंहा हानखांनानै नै बिलाइया माबायदि जायो नै गोरलैखौ मोनजोबनांगौमोनलै गेजेराव खोजिमाजोब नै मिनि हरगासिनो सासे मिनिखादों ना मामि खोजिमा हरनायखौ खुलुम खुलाथा नै जोंना जायगाया नै सजना लालाय बेहा खानायाव सजना नै दहाय बोखोनानै लांनाया दाना नारनांबाय हाब्रु गिफ्लानाया जोंना नारफैफिनबाय नै दाना ओरैनो थिखोबाय आंबा बेखारनो
गोजौआव थिखोथावा माथावासो जाबाय नै दाना हाब्रुआव नारनानै सुफैफिननांसिगोनलाय दाबल खामानि सुफैफिनजाबाय आंजों हाब्रुआव नारना लाबोनानै नोंसो नारदों बावदों आङो नारदों थिखोनो थिन नागिरनाया बावदों जाबाय दोनसै छिया रो फुलो दा सायजेननो नागिरबाय नै ओरै बिजिरबानो जाखायो अ बिजिरबानो जायो नै बिलाइआबो जाजायो फिथाइआबो जाजायो खालि रोदायाल' जाजाया रोदाखौ जाबा थैयो डेन्जारेस बिफां मोनथिया खोनालाबायदोंसो थैयोना थैया बिलाइआ जाजाजोबो जिखुनु जानाय खारै होबानो गेब्लेजोबो जों मानसियानो रायख'सिनदां ना जाजोबो गासिबो बुस्थुखौ दे मामि सायदो नोंबो दे नै मामियाबो सायसै होनदों मियाव मावजि होख्लायथारबाय बियो सायनाया सायखांबाय जोंहा लखबजोबसैसोमोन मामिया मामि गोग्लैयो सना गोग्लैयो हो अरजाया मा लायनो थिनदों नोङो पटल लायनो जालायबायलै खामानिल' थिनथारो ना मामि पटल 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 अरे मिल गया पटल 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 भाजा ना माथो नांदेरबावगौ जालालै थांलाय फैलाय होननायसो जाबाय सेयाबो गिगाहैफ्लानानै फैदों गोबौआनो गैयाबा माजों जागोन ओमफ्राय जेबो गैया ओरैनो एग्लिनोसै खारैजों ओमफ्राय बेहा भाजा पटलखौ होमबा सजना बिलाइ ओंख्रि पटल भाजा दिनैना मास गाजा ओंख्रिलै सम सम बिदिबो जानांगौ ना बोरो मोखांखौ नायनो सम सम जानो होनग्रानिखौ नै जोंना सुजेनखाबाय इसे साफा जाखो नै लगाय मोनदेरजोब्बाय दा बासिनोसै पटलखौ हामदों दाना बासिनांदों खेबसेनो जाखानाय खामानिखौ बेले बेजे खालामना लाबाय आलदायाव दोनखाबानो जायो बासिफिननांजोब्बाय चिक चिक बुम नै जोंना पटला एवजेनबाय हनै जोंना माबा सिथाबदेरलायलायो सजना सिथाबदेरलायलायो गोथाव जालायसिगोन बेजों जाजाथावथाव नुखाबायबो नै माथो होसनजेननायावनो नोंनो दाउ नांगौ मामि ओइलाय दाउआ दाउ नांगौ ना सोना गग' हमनो र' हम गग' नै मामि गग' आयौ है गिनांगौ ना मामि नै मामि लांफैबाय बेनाबो सना गग'मोन ना मामि मोजांमोन ना जोंहा थाब जानायनि नै कुकाराव रुनानै लाग्रोखाबाय सजनाखौ गेब्लेगोन आरोना थाबनो बिलाइया थारमाने जों गोरलैखौल' हानाखै नालाय दहाय गोरायाबो माबाफानाय जाबाय गोराखौबो होफानाय जाबाय नालाय ओंखायनो दा बेखौ जोङो रुगोनानै लाखाबाय दा थाब गेब्लेसिगोन आरोना दा होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै बानलु देनांबाय लागाव दावदै मोनबोबाय नै बाबाया दुब्लि बारियाव नै जोंना आलदा बुस्थु मोनबोलायबाय बिफाया दुब्लियाव थांदोंमोन दुब्लि बारियाव थांदोंमोन बिदै मोनबोदोंनो मानि बिदै दे बे मानि बिदै जाथावथाव बे जोंबो मिथिया माबा दाउ गुलुबनि होनलाबायदं आरो जिखुनु जाया नंगौना नङा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नै आलदाखा ग्राफिक्स होनाय बायदिलायबाव देनजारलाय आर्मि दाउदैसो आं दा बेखौ आर्मि दाउदैखौनो दोनथ'सै मिथिया नालाय आर्मि दाउदै बियो टुइस्टनिफ्राय टुइस्ट जागासिनो अमा बे गोरान फैलायबाय नै दाना अमा गोरान होदेरसैलायनो जाबायलै दिनैनि दिनाव माबायदिथाय फार्स्ट टाइम
आयौ माथो बेरस'लायो दिजोम मोजां जोबना मोजांथ' बे आइया मा ओंखारलायखो नै बेखौ होलालै ना दसेलै गलासो खोमा नामाथाय बिदिनो खालामा हमना ला जों न'नि दावदै बायदि जाना हले बाहेराना फिसा गोनांसो मा आयै माबाखौसो नांफ्लांबायलै नैबेलाय फिसा गोनांजोबसो फिसा गोनांजोबसो नायजाया नै थावा नाला जाला ग्लाब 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 देनजा गोदौबाय नै बरिया नुखाबायलै आयौ देनजा गोथाव जायो बेयो एक्सुवेलि मोनजोब्बाय नो जोंना बेखौथ' दहाय देखायखांखाबाय बेथ' बरिया जाखाबाय जेन'बा नायनोसै बरिया दहाय राबन बंस' जाया होननानै आदा सासे फैनानै एवनो थिननानै जानोसै नै बेखौनो एवना होबाय नै आंथ' जायला जेन'बा जोंना रावबो जालानो बे आदाया जागोन नै जिखुनु जागोन होननायखाय दा बेनि थाखाय एवना होनांबाय एक्सट्रानो जोंथ' गारहरसैसोमोन देखायदोंमोन आरोना मा बिदै होननानै दाना दाउ गुलदुब होननानै जानो लुगैबाय बियो फिसा एसे जानायबाबो जानोसैनो एवनो थिनदों जाखायो नामा गाव जिखुनु एवना होबाय दा बे जासिगोन आरोना होमबा डाइरेक्ट जानोसैल' उदैया गुर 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 होनखाबावबायसो